हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबायानो जानांगौ दे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बे बोसोरावहायसो आर्ट मोशन पिक्चार्स बेनारनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। जाय भिडिअनि डिरेक्सन स्टोरी स्क्रिप्टखौनो होदोंमोन बिथां पंकज लाहारीया दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां आबुं बर' सावथुनानो जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौहाय गोबाङानो अनसायदों नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जोंहा बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननिनो नेक्स्ट पार्ट बा पार्ट 2 भिडिअ फैनो थांगासिनो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे फैनो गोनां जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि पार्ट 2 बा नेक्स्ट पार्ट भिडिअनि शुटिं एबा मुहुर्तखौ बिथांमोना सिनेमार्स कालार कालेनिफ्राय जागायबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे फैनो गोनां जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि नैथि खोन्दोआवहाय गाहायै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिथांमोनखौथ' नोंथांमोना गासैबो सिनायजोबखायो नङा होमबा। एक्चुअली लोगोफोर जों बे पार्ट 1 भिडिअआवहाय जायफोरखौ फाव खालामनाय नुदोंमोन स' बिथांमोनानो बे भिडिअआवहायबो गाहायै फाव खालामनायखौ जों नुनो मोनबावगोन दे। लिंसार बसुमतारी, मनालिसा हाज'वारी आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे फुजि बसुमतारी बिथांमोनखौबो जों बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि नैथि खोन्दोआवहाय फाव खालामनाय नुनो मोनबावगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोननि अनगायैबो बे फैनो गोनां जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोआवहाय जों बर'फोरनि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ बे आबुं बर' सावथुनावहाय जों नुनो मोनगोन दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर।